रोंलाहां दिनै बे बिदा फंबाय सानैखौ उन्दुनाया बादि नांलायथारदों। उफ मालायहा बोजों बोजों सहैलाय लांबाय। हाय थानबा मानो खिनो ओंखारनाया जालायबाय आंहा। बे फाग्ला सानैया फायखाना लथाखौ अहाय अहाय दोनखोबाल। आरो बेयावबो गैया। अबाहाय दोनखो फायखाना लथाखौलाय? फायखाना गैयैजों माजों हाग्रायाव खि नांनायजों दारमासथिनि रागायासो खैरोम दैरोम मोनथारलायबाय आंहा। बे न'खर गंसेखौ हाथारलाहां। खिनो ओंखारनायाबो हामथारलाहां। खिनो बाथारबाय आङो हाग्रायाव बाथाय लेवार गोजा। गोगोम सानजौआव माथो लेफोर। मैयानि खारै बरा सबायजों साम'जों ओंख्रि जानाया उदैयासो दारमासि नाङा। हरसे थाल्ला इउक्रेनाव गुलि गावनाय बायदि गुंग्रुं गांग्रां गावलायबाय थादों दारमासिनि। गन्दगलनो। र' सालाखौ नोंखौ एसे नाफाम नाग्रोनानै गबग्रोनां एसे नार'नायनि। र' साला नायथारनां। सिबजोबालाबा आद्रा खिद्रा दोननानै बे हुदुरबुसि बेवाइफ्रा बहाय थांलायखोब्रा गोदाव सोरावनो। आसलथे साला बे खियाबो आंना खुब बद्रलक जाबायलै। थांखु एसे जाग्रोआबानो बाहेरायाव ओंखारबोनोसो जारला। आरो खायसेनाथ' बिरि सिग्रेटसो सोबलायलायबावनांगौनो। हमखि बद्र खिलै बियो। नारन हैमारबाय भिटामिन सोनाया। साला लथा नागिरहैनांसिगोन। बोरोब्रा दारमासिनि बेयावबो गैया माथो। होद जालालै। आरो बेयावबो गैया। दोद जालालै मोनफैथारबाय। मामा फुगारलायना फैसै। मा जानो बेलाय गावनि जाखानायालाय दारमासि नाङा जालालै आयै। बे थाम्फै मासेखौ हाथारलालां। बे रावबो गैयै हाग्रा बारियाव आंखौ मा राव गैया बाव गैया ना गावनि बेवाइखौ सोरबा सिख्ला सानखो ना माखो बेलाय? मेगन बेरनायालाय लाजिनायानो मेवनायसो मोनखांजोब्बाय आङो लासिं सिंनो। नै फैबावबाय। फाइनाल शट। गैलालै साला जाय सिथाबथारनांगौमोन बेखौबो गलांजोबखाबाय। सान्थिलै दासो। है साला अरनो नालाय सिरि सिरि अरबानो जायोना। थाम्फैनि जात सिरि सिरि अरनो हायो ना हाया जाखो?
थाम्फैनि जारा साला है है बेथ' मर्तलबा बारा मोजां नङा माबायदि मानसि बेलाय मिन्थियाहां बिदिनो नुयै बायदि थाफ्लाथारगोन आं बुजिबाय आङो मागोना हाबा लायालाबानो रागलायनाय थादों बियो आखला बिदिसो बेना नोंखौ सेंग्राफोरनो खिथानानै थिग खालामगोन आं साला बेगेंगै आमोखाफ्रासो बाबाय बायदों नामाब्रा दुइ बेटारि बुस्थुफ्रावसो जारला जागोन बाफौ माइलिफ्रा नस्थ' जाबा साला आंखौनो फाग्लानो थैगोनलै बेनो दुइ बेटारि पस्टआव सिथाबनानै थादों थैखागोनलै फाग्लाया मासि गोबाव खिखोना माखो बेलाय हानो बानाया हाथारला आङो आरो आंखौसो लेंहरखोमाबाय थादों बियो फाग्लाखौ नायथारनोलां बे खिखौ साला उदैखौ हराव आजां गाजां दासो सिखारबाय फाग्ला गोनाङा आया खिखौनो मा खालामबावखो बेलाय मासि आवलुरा हौवा बेलाय नायथारनोलां माया बन्दगल खालामा फाग्लैनि खि लासै खिनो नागिरनाया आधा फुटनि जायगायाव 1.5 फुटनि बारासो थांबाय र' फुनानै नायनां 1 2 आयु बाराबावसो 3 हात फाग्ला बोरनाय गोनाङाखौ माथो जाबाय थाथारदोंमोन बेलाय हाथारलाहां ओइ मा खिथुआ मा ज्राव होनला बेखौरा जानाय नंलालै सोरबा बसायसो फैबायदां जाथारनाय नङा एक्सिडेन्ट जाबा लासिं सिं जाथारगोन मानखेया दानखेया जाथारगोनलै बयथिबो कभी कभी मेरा दिल में कभी कभी मेरा दिल में दासो थांबाय फाग्लाया आथिंफ्रासो रुमायजोब्बाय आहा दाउ एरनाय बायदि एरलांजोब्बाय फाग्लाया सोरमोनलै बेबा आं खिनायाव ज्राव फैनायाबा माथो मोनामबावोसो फाइखाना लथाबो मोनलाखिनालै ब्रा होलांसो दैसा खर'आवनो खिसावनायनि खोथा साफा सुफाबा जानाय नङा हैद हाट बहा सिरि थांजोबखोब्रा बुरियालाय मानसिफ्रालाय बहाय थांजोबखोरा बेरेफुंजानिलाय दासो सिखारबाय नोङो हाग्रा गुंजित उन्दुगादुरा हाबाहाथो थाङामोन बेखौ नुवाखै बेखौ लानानै हाग्रा उसुमै बारियाव सान्थि सारहैदां फाग्ला अलसिया जंजित उन्दुगादुरा फाग्लाखौ आंलाय मायाबासो थांदों नंदोंलै हा नोंबो गोबाव जाबाय नालाय गोबावसो होनदों नोङो बे बेवहाय फाग्लाया आं खिनायाव खि देनायखौ नुवाखै नोङो मा आदारिखौ नोंजों खिफादों सानैजों बोरै ज' खिखो नोंसोरलाय आसुरिलाय है फाग्ला मोजां जागोन नालाय बे औ फाग्ला नांदेरनाय फाग्ला गोनां माथो बेवहाय फाग्ला खि देरदों होनबाय नालाय आं हालाय सानबाय बेखौनो मा
नोंमारगौसो नामाब्रा? औ मोखांजों मोखां नायलाय खिदों जोङो रायलाय हा मा मोखांजों मोखां नायलानानै खिदों? नै फाग्ला गोनां फाग्ला नांदेरनाय आया फाग्ला जंजित उन्दु गादुरा अलसिया फायखाना लुनो हायिनि जात है फायखाना गैयैखायनो बेबायदि जानांगौ जादों। गथ'ना फायखाना गैयै? होद औ दिनै खिनायाव मा गथना जादों मिथिगौ नोङो? दिनै फाग्ला उन्दु गादुरा उन्दुनोल'सो मिथिगौ नोङो? हा गथ'ना खिनायाव मा गथ'ना जाया? होद र' देब्रा सना एसे खिन्थादो मा गथ'ना जायामोन? लाजिलायलांहां एफा गाज्रि गथना। आहासो साहा फुदुंनाया लेट जालायलांबाय। साहा फुदुंनायनि सिगां खोन्थाग्रोजागौमोनलै। गानाथ' बारा मोजां नङागोनलै। गथ'ना मा एफा गाज्रि गथ'ना बेलाय? देब्रा एसे खिन्थाहरदो सना मा एफा गाज्रि गथ'ना बेलाय? थारमाने गथ'नाया आं दहाय बै दलहायाव खिहैदोंमोन ना, बे समावनो बेवाइया हाय खिथानो लाजिलायलांहां बेफोरबायदि खोथाखौ। नै जाम्बा दा मोनायाव खिथागोन आं दे उन्दुनायाव। देब्रा बिमा दानो एसे खिन्थादो। दे जेबो नङा। दा मोनायाव खिथागोन होनबायना, सानाव लाजियो आं बिदिखौ खिथानो। साहा लोंनो लुगैनाया ओरैनोबा हामथारलिया आहा दिनै ओरैनोबा लेट जालायलांबाय। थोद एफा गाज्रि गथ'ना सानाव खिन्थानो लाजियो, बेबो हाग्रा बारियाव आर खिनायाव बावसो। जायालै बे दोस साला बेथ' मोजां गथ'ना नङालै। बेबो आं गैयै हाग्रा बारियाव बावसो आर खिनायाव बावसो। थोद जानाय नङा। होद बे साला आदार एग'आबो बेबायदि गथ'ना जानो गावनि बेवाइखौसो मोनबाय आरो। साला मेगन बेरनाया दारमासि। आयौ लांफ्रासि गान्दाया बिदै गैया मैदेरा बारनो रोङा। बहा गान्दाया? बहा मैदेरा? गान्दा बिदैया बहा? जाम्बा मा कानेक्सन थानानै बिसिखौ गाबज्रिनाया नोंनावसो नांलाबायखो? जाम्बा सिरि फैनानै उनथिं एफा गोबारै गाबज्रि फैयो नामा? राव गैया बाव गैया आहुजा साइस फाग्लाथां सेनथां। ओरैनोबा बिराद गिदिर खोथासो सिन्था खालामगासिनो दंमोन आंहा दारमासिनि। हैद बेरेफुंजानि सिखारग्रोमोना मा इसे गिदिर खोथा सिन्था खालामखोलैनो फंबाय जंजि? ना अख्रां दावबायनायनिसो सिन्था खालामगासिनो दं नामा नोंबो? थोद जाम्बा बिदि नङा। आंहा रहस्य गोनां आलादा खोथासो सिन्था खालामबाय थादों। साला बेरेफुंजानि जाथारै गथ'ना खालामहैनानै जुथेसो बुंफैबावदों बियो राग'ग'नो सालाखौ। नै जाम्बा मा आंखौ गल'ल' नायखो ना आंखौ आलादा नुदों? खिसावदां बेखायनो आंखौ मलंलं नुदों मिथिबाय? नोंखौलाय माला नाय आंलाय बुसब साइस गैयाबा सिखा हागा बुसा साइस। थोद आइया बुसब आर खिबावनायखायसो। ओइ बेवाइफोर बहा थांखोब्रा बेवाइफोर?